Friends, welcome to the Production YouTube channel. जोङो सानखान्थिनि आयदायाव देसासा आरो दुसासानि सोमोन्दै सावरायबाय थादोंमोन। जों दिनै गोरलै प्रब्लेमनिफ्राय एसे गोरा थांगासिनो दं। जोङो गिबियाव थांनाय पार्टफोराव फार्स्ट पार्ट आरो सेकेन्ड पार्टआव जों देसासाखौ बोरै दिहुनो, दुसासाखौ बोरै दिहुनो आरो बिनि आसल ओंथिया मा देसासा दुसासानि बेखौ टटेल आरो क्लियार कनसेप्ट आं थांनाय भिडिअफोराव होबाय। दिनै जों एसे गोरानिफ्राय एसे गोरा सानखान्थि बानायलांबाय थागोन। थांनाय खनसेयावबो जोङो मोनसे सानखान्थि बानायदोंमोन। बेखौ नोंथांमोना थांनाय पार्टनि भिडिअखौ नायोबाथाय बुजि मोनगोन। दिनै जों बेनिख्रुइ एसे गोरा सानखान्थि बानायनो नागिरदों। जों एसे गोरानिफ्राय आरो एसे गोरा थांबाय थागोन जोङो। आरो थाङै जोङो मोनफ्रोमबो प्रब्लेमनि सलुसन जोङो नागिरजोबगोन बेबायदिनो। अब्लाना गोरलैनिफ्राय गोराथि थांबाय थायोबाथाय बुजिनायाव गोरलै जागोन आरो जायखिजाया सानखान्थिखौ खालामनो हागोन। दाना जोङो मोनसे प्रब्लेम लालायदों दिनै। मोनसे जेंना, मोनसे प्रब्लेम, बेयो जाबाय मा? मोनसे बयनिख्रुइ देरसिन साधारन अनजिमा जाय अनजिमाजों 29, 60 आरो 113खौ रानोब्ला फारियै 5, 12 आरो 17 आद्रा थायो। खोब सिम्पोल। मा होनना बुंदो थारमाने मोनसे अनजिमानो माबा मोनसे अनजिमा आरो जों मिथिया बेखौ सोंदो थारमाने मिथिखायनोथ'। बे माबा मोनसे अनजिमा, बे अनजिमानो 29खौ 60खौ आरो 13खौ रानोबा फारियै 5, 12 आरो 17 आद्रा थायोनो। थारमाने आरो खायसे बुंदों आङो माबा मोनसे अनजिमा मोनथामदोबो रानजानाय माबा मोनसे अनजिमा, बै अनजिमाखौ मिथिया जोंखौ सोंदोसो दा। बै अनजिमानो जुदि 29खौ रानोबाथाय 5 आद्रा थायोनो आरो बै एखे अनजिमानोनो 60खौ रानोबाथाय 12 आद्रा थायोनो आरो बै एखे अनजिमानोनो 113खौ रानोबाथाय 17 आद्रा थायोनो। अब्ला बै अनजिमाया मा? सिम्पोल। बेनि सलुसनखौ बानायनो थाखाय आङो बुंदों बेबायदि कुइसन फैयोब्ला आरो बेबायदि कुइसना खोब पपुलार कुइसन टेटथ' फैगोन आरो कम्पिटिटिभ एग्जामफोरावबो फैयो। आरो जों एसे बेलेगनि सावरायलांबाय थागोन जों। दा नैखौ हानाय लोगो नों नैबायदि जिमान सानखान्थि फैबा नों हाजोबखाबाय नैबायदि टाइपनि नैबायदि रोखोमनि। मानोना नोंनि अनजिमाया बेलेग जागोन। दा सानखान्थिनि नियमा जोंनिया एखेयानो जागोन। अनजिमाया गिदिर जागोन, गिदिरबानो टान बियो नङा। नै मालाबा 29नि जायगायाव 100 थानो हानाय, नै अबेबा 650 थानानै बायदि गिदिर थागोन। अब्लानो गिदिर बियो नङा। नाथाय नियमखौल'सो रोंनांगोन जोङो। बेनिखायनो नैबायदि सानखान्थि फैयोबाथाय नोङो इयुननि सानखान्थिफोरखौ हाजोबखानांगोन। दाना बेबायदि सानखान्थि फैयोबा गिबियावनो नोङो लिरना लानांगोन नै अनजिमा, रानग्रा अनजिमाफोरखौ नों लिरना लानांगोन नैबायदि 29, 60 आरो 113 ओरै लिरना लानांगोन। दाना आद्रा थायो बेसेबां आद्रा थायोनो बेखौ दानख'जोबना लानांगोन। 29खौ रानोबा बेसेबां आद्रा थायोनो 5 आद्रा थायोनो होनबा जों बेखौ दानख'ना लानि। दाना बै मिथियै अनजिमानो जायखौ जोंनो सोंदो बिनो 60खौ रानोबा बेसेबां आद्रा थायोनो 12 आद्रा थायोनो होमबा 22खौ जों लिरना लालायबाय। दाना बै मिथियै अनजिमा जाय अनजिमाखौ जोंखौ सोंदों सोंथिया बेखौ 113खौ बे अनजिमानो रानोबाथाय 17 आद्रा थायोनो होनबा 27खौ लिरना ला। दाना जोङो दानख'जोबनिनो 9निफ्राय 5 थांबा 4, नैबे 2 होमबा 24 जाबाय। दानिया 60निफ्राय 10 थांबाथाय 10निफ्राय नैखौ थारलांबा 10 जाबाय। 10निफ्राय 2 थांबाथाय 8, नैयाव 5, नैयाव 4, 5 ओमफ्राय नैबे थारलांबाय 13निफ्राय 10 थांबा 6, नैयाव थाबाय लाथिख' आथिंगाले 10, 10निफ्राय 9 होमबा जोंनि अनजिमा मोनथामा 48, 24 आरो 96 जाबाय। दानिया बै जाय अनजिमाखौ सोंदों जोंनो बै मोनथाम अनजिमानि देसासा दिहुनबानो बिनि एन्सार जाबाय आरो भेरि सिम्पोल। दाना नाय होमबा जोङो नै मोनथाम अनजिमानि देसा दिहुननोसै। देसा दिहुननायनि नियमाथ' बिराद गोरलैमोन। देसा दिहुननाय माबायदिमोन 2नि सानजाबगिरिखौ दिहुनना लाबानो ओमफ्राय कमनखौ बासिबानो बेनो देसा ओंखारबाय। दाना नाय होमबा जोङो 24नि दिहुनगिरिफोरखौ दिहुनना लाग्रो, सानजाबगिरिफोरखौ दिहुनना लाग्रोनि। सानजाबगिरिखौ माबायदि दिहुनोमोन? सिम्पोल। नैबायदि रानलांनांगौ जोङो 24खौ मादों राननो हागोन जों फिसा दों बयनिख्रुइ फिसा मादों हायो बिनिफ्राय रानग्रोनांगौ थारमाने। हमना ला 12, 2 सानजाब 12, 24 आरो रानलायबाय 2 सानजाब 6, 12 आरो 2 सानजाब 3, 6। दाना 24नि सानजाबगिरिफ्रा नैसिनि जाबाय। 24नि सानजाबगिरिफ्रा मा जाखो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3 नैखिना जाबाय। दाना जोङो नै 48नि दिहुनगिरिखौ दिहुनलायनि, सानजाबगिरिखौ दिहुनलायनि। 48 एखे 48 सानजाबगिरि दिहुननायाबो 2 बारांगोन 20 थांबाय। दाना 2निफ्राय नैबे 12 रानलांबाय थाबाय। 2निफ्राय नैबे 6, 2निफ्राय नैबे 3 होमबा 48नि सानजाबगिरिफ्रा मा जाखो 2 मोनब्रै 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 आरो 2 लास्टआव 3 नैबे जाबाय 48नि सानजाबगिरि। दाना नै 96नि सानजाबगिरिखौ दिहुनलायनि। 96नि सानजाबगिरिखौ 96
गुजिद'नि हाइस्ट मादो राननो हागोन जों फिसा जोङो नैदोनो हागोन नैदो हाबाथाय नैबे मा नैदो हागोन नैदो हाबाथाय नैबे मा थांगोन 4 आरो 8 थांगोन नैनो नैया 2 सिनजाब 4 8 से आग्लायबाय 12 जाबाय 12 बेसे नांगोन 2 सिनजाब 4 16 रानबाय जों रानबानो जाबाय आरो जायखिजाया नैदो दानबाथाय नैबे मा 2 14 नैदो रानबाथाय बेसे जागोन 12 नैदो रानबाथाय बेसे जागोन 6 नैदो रानबाथाय बेसे जागोन 3 दानिया 9 18 नि सानजाबगिरिफ्रा मा मा नैया खैथा 1 2 3 4 5 1 2 3 4 खैथा दङ नैया 1 2 3 4 मोनबा 1 2 3 4 मोनबा ओमफ्राय आरो मोनसे मा आरो 3 दंबावो दाना जोङो देसासा होमबा बै मोनथामनि देसासा दिहुनबानो जाबाय आरो देसा दाना देसा दिहुनसै जोङो कमनखौ लानोसै नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं होमबा जों मोनसे लानो हाबाय कमन थानायखौ लानांगोन जोङो नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं मोनसे लानो हालायबाय होमबा दाना नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं मोनसे लानो हालायबाय दानिया आरो नैफोराव 2 दं खिन्थु नैबेयाव 2 गैया नैबेयाव दङ नैबो दङमोन 2 खिन्थु नैयावबो गैला होमबा 2खौ लानो हालिया जोङो होमबा जों 3खौ नायलायनोसै 3आ नैबेयाव 3 दं नैबेयाव 3 दं नैबेयाव 3 दं होमबा 3 मोनसे लानो हायो जों इयाव 3 इयावबो 3 इयावबो 3 होमबा 3 मोनसे लानो हायो जोङो दाना मोनथाम बेसे जायखो 2 सिनजाब 2 4 सानजाब 2 सिनजाब 2 4 थिंगाल 2 सिनजाब 3 6 होमबा 2 सानजाब 4 सिनजाब 6 24 होमबा थारमाने अनजिमाया 24 होमबा एन्सारा बेनो एन्सार ना प्रुफबो नायनो हायो जोंनिया 24 29खौ 24 रानबाथाय नै 5 थामारो 5 आद्रा थामारो बे प्रुफ आरो 60खौ 24 रानबाथाय मोनगोन जोङो आद्रा थामारगोन 12 आद्रा थागोन आं रानना नायजोबबाय नोंसोर रानना नायसाय 113खौ 24 रानना नायसाय 17 आद्रा थागोन थ' भेरि सिम्पल स' फ्रेन्ड्स बेबायदिनो नोंथांमोना आरो नायबानो बुजि मोनगोन आरो मोनसे लाबावनि जोङो आरो मोनसे बेबो बिराद सिम्पल दाना नायलायनि नेक्स्ट कुइसनखौ नायलायनि जोङो बेबा मोनसे बयनिख्रुइ दुइसिन अनजिमा बेना दुइसिन अनजिमा होनबाथाय मिथिखा बेयो एलसिएम थारमाने दुसासा दिहुननांगौ बयनिख्रुइ दुइसिन अनजिमा जाय अनजिमाखौ 24 32 आरो 36 नो रानोब्ला फारियै 29 27 आरो 31 आद्रा थायो दानिया सोंदो दहायनिख्रुइ बाहाय उल्था दाना मा बुंदो दाना जाबाय मोनसे अनजिमाखौ जों मिथिया जोंखौ सोंदोसो बै अनजिमाखौ बेसे गिदिर अनजिमा जागोन बियो नैफोरनिख्रुइ गिदिर जागोन आरो गिदिर एबा समान नैबे 24निख्रुइ गिदिर एबा समान एबा गिदिर जागोन बियो ओंखायनो बै मोनसे अनजिमाखौ 24 नो रानोबाथाय 19 आद्रा थायो दहायनो आंखौ 2खौसो राननांगौमोन मिथियै अनजिमानो दानिया आंखौ 2 नोसो राननांगौ अनजिमाखौ मायबा मोनसे गिदिर अनजिमा दहायनिया जाबाय नैबे अनजिमाफोरखौ बै मिथियै अनजिमा राननांगौमोन दानिया आंखौ मा मोनसे गिदिर अनजिमा बै अनजिमाफोर मिथियै अनजिमाखौसो 2 नो राननांगौ बै मोनसे मिथियै अनजिमा बे गिदिर मिथियै अनजिमाखौ 24 नो रानोबाथाय 19 आद्रा थायो आरो बै एखे अनजिमाखौनो 32 नो रानोबाथाय 27 आद्रा थायो आरो बै एखे अनजिमाखौनो 36 नो रानोबाथाय 31 आद्रा थायो अब्ला बै गिदिर अनजिमाया मा सिम्पल भेरि सिम्पल दाना बेखौ दिहुननो थाखाय नैबायदि खालामना लानांगौ दहायनि बायदिनो खालामना लानांगौ बेखौबो दहायनि बायदिनो खालामना लानांगौ नैबायदि खालामना लानांगौ नैबे दानख'ना लानांगौ नैबायदि सानैयाव नैखौ लिरना लाग्रो अनजिमाफोरखौ 24 एखे खोब सिम्पल नियमा दा सिम्पल देखायनायखाय सोरबाया आरो बे सहजखौनो देखायना होनना बुंलायगोन आरो आंनि देखायनाय सिस्टेमासो खोब सिम्पल बेखौनो देखायनो रोङाबा खोब टान मोनगोन मानसिफ्रा सोरबा दा बेनिखायनो नै आद्रा जायखौ जेसेबां आद्रा थादों होन्दोंमोन बेखौ नोङो दानख'नानै ला नै दानख' ओमफ्राय नैबे 32 रानबाथाय बेसेबां आद्रा थायो 27 आद्रा थायो ओंखायनो 27खौ दानख'बाय दानिया बै अनजिमाखौ 32 रानबाथाय बेसेबां आद्रा थायो 31 आद्रा थायो होनबा 31खौ लाबाय दानख'बाय दानख'बा 24निफ्राय नैयाव 5 बेनिफ्राय नैनिफ्राय 12निफ्रायबो 5 ओमफ्राय नैयाव 6निफ्रायसो थांबा इयावबो 5 दाना इन्टारेस्टिं दाना नेक्स्ट पार्टआ जाबाय नेक्स्ट मा खालामनांगौ नेक्स्टआ सिम्पल नेक्स्टआ जाबाय मा नैबेनि 24 32 आरो 36नि दुसासा दिहुनबानो जाबाय बेनिफ्राय दुसा दिहुनना मोनसे खामानि दङ आं खिथाबाय थादो दुसासानि
दुसासा नैबेनि दुसासा मानि 24 32 आरो 32नि दुसासा दिहुननानै नैबे 5 अखा रिमाइन्डार्सफ्रा ने आद्रा थानायफ्रा दानख'जोबनाय 5 ओंखारजोबदोंना ओमफ्राय बे 5खौ लास्टआव नैनि दुसासा दिहुनखांनानै दानख'ना होबानो जाबाय सिम्पल दाना नैनि दुसासा दिहुनोसै जों 2 जों राननो हायो 2 जों रानबाथाय नैबे मा 12 नैबे मा 16 36 मा थांगोन 36आ 18 रान दुसासा दिहुननायनि नियमखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आरो दुसासा दिहुननायनि नियमखौ मिथियाबाथाय बै आंनि फार्स्ट पार्टखौ नायनानै ला 2 जों रानबाथाय 6 2 जों रानबाथाय 8 2 जों रानबाथाय 9 आरो 2 जों रानलाय 2 जों रानबाथाय 2 2 जों रानबाथाय 4 9खौथ' राननो हाया राननायाबा लाबबाय राननायाबा ओरैनो लाना फैनांगौ दा 2 2 जों रानलायबाय रानबाथाय 1 थांबाय 2 जों रानबाथाय नैबे 2 थांबाय 2 जों रानबाथाय नैबे 9 थांबाय ओमफ्राय दाना आरो रानलाय 2 से गैयाबाबो जायो दाना 3 जों राननो हायो 3 जों रानबाथाय 1खौ नांलिया जोंनो 1 सानजाबबाथाय 1आनो थाफिनिखायनो 1आ सानजाबनायाव मिनिंलेस रखम जायो 2 2खौ 3 जों राननो हाया होमबा 2खौ ओरैनो लाबाय दाना 3 3 9 दानिया गासै सानजाबजोबबानो बेयो दुसासा ओंखारबाय आरो 1 2 खैथा दङ 1 2 3 4 दुसासाया मा जाखो होमबा 2 खैथा 2 मोनब्रै 1 2 3 4 1 2 3 4 2 मोनब्रै 2 2 मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 2आ मोनबा 1 2 3 4 5 बेनिफ्राय 3 मोननै दङ ने 3 बास दानिया नैखिनिखौ सानजाबदो माबायदि सानजाबदो सहज सानजाबनाय आं मोनसे उपाय खिथिनि थेवबो 2 मोनथामखौ सानजाबना लाग्रो 2 मोनथामा 8 जायो सानजाब नैबे 4 नैबे मा जायो 9 दानिया नैबे सानजाबना लादो 3 सानजाब 4 8 सानजाब 4 32 सानजाब 9 दानिया एसे मोननै सानजाब जायो बिदि सानजाबदो 2 सानजाब 9 सानजाब 2 जिदाइननि 8 आखाइ थांबाय 1 9 सानजाब 3 27 इदो 22 दानिया बे दुसासाया एसे जाबायना दाना ओइ जोंनि आद्रा थानायबो दानख'ना लादोंमोन ना 5 ओंखारदोंमोन ना गथायैबो 5 ओंखारखायो दिया होमबा नै 5खौ दानख'ना नांगोन नै ओरै दानख'नांगौ दा दानख'दो नैखिना मुथिबा दानख'यो हमना ला 2 8 8निफ्राय नै 5खौ दानख'ना होदो दानख'बाथाय 8निफ्राय 5 थांबा 3 होमबा नैबे 8 नैबे नै होमबा एन्सारा नैबे एन्सारा बेसेबां 2 8 3 एन्सार दा भेरि सिम्पल दा बेबायदि खालामनांगोन खुब इजि आरो नियमा दा उननि मोनसे सानखान्थियाव जोङो माबा बोखाव खोन्दो गोनां हमना ला 2 बाहागोनि 3 5 बाहागोनि 4 ओरै होननाया बेखौ बोखाव खोन्दो होनना बुङो बे बोखाव खोन्दोफोरनि दुसासा आरो देसासाखौ बोरै दिहुनो बिनि सोमोन्दै बिनि सायाव क्लियार भिडिअ बानायगोन आरो बिनि उनाव जोङो माखासे टान फैथावा टानथ' गैया कनसेप्ट गायोबाथाय गासैबो खहा जाजोबखायो कनसेप्टखौल'सो मोननांगौ टान होननाय जेबो बुस्थु गैया कनसेप्ट मोनैनि थाखायसो मानसिया टान मोनो आरो बेखौनो खायसे मानसिफोरा सहस मोननानै सहसखौनो फोरोङो नामा माबा कमेन्ट होलाबायो जाहाथे नोंथांमोना बेबायदि कमेन्ट होआ मानोना मोनफ्रोमबो सानखान्थियानो सोरनिबा थाखाय सहस आरो सोरनिबा थाखाय गोरा बेनिखायनो नैबे सानखान्थिखौ जाय गोरलै मोनदो बेयो बुंनो हाया जे बे गोरलै सानखान्थिखौनो देखायो नामा मानोना बे सानखान्थिया बेलेगनि थाखाय बिराद गोरा कनसेप्ट मोनैनि थाखाय दा बेनिखायनो आं बुंदों नोंथांमोना भिडिअखौ गाज्रि मोनदोंबा बा नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट नङाब्ला भिडिअखौ नायनाङा प्रयजन गैया नोंथांनि थाखाय बे नङा बे भिडिअआ जायफोरनि थाखायसो जायफोरा दुसासा आरो देसासानि कनसेप्टआव एसे खिलिमिलि दं बिथांमोननि थाखायसो प्रेक्टिसनि थाखाय टटेल कनसेप्टनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों जे इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों इयुननि भिडिअजों आं बुंखाबाय फ्रेक्सन्स माने बोखाव खोन्दोनि जोङो दुसासा देसासा बोरै दिहुनो बेखौ सावरायगोन स' इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों।